दिनै बे मोनाबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि बे मावखुलि जोहोलाव बालिराम बर' बे न'आव मागो दमासि बा भगालि जि बिहु बिनि मोनसे लोगो हमलायनाय आरो माखासे जोंनि गेदेमा सुबुंफोरनिफ्राय जायफोर फोरोंगुरु जायफोर गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गौथुम गुबुन गुबुन हारिफोरनि गौथुमनि दैदेनगिरिफोरखौ लिंनानै आरो जोंनि वाइल्ड वेजार एबसुनि आथिखालनि आरो आगुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंनानै जोङो ज'है दसे समनि थाखाय सावरायलायदों आरो बेयाव मागो दमासिनि जोङो बोथिसे ओंखाम जाहोनाय बेयाव हाबाफारि लादों। गिबियावनो आङो मागो दमासि बे मोनसे जि जोंनि बर'नि माहारियारि जि फोरबो बिनि थाखाय गासै बर' हारिनिसिम आरो लोगोसेनो बिटिआर आरो आसामाव रायजो जानाय गासै हारि माहारिनिसिम खुलुमनाय हामलायनाय आरो अनसायनायखौ बावहरदों आरो दिनैनि बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसावबो जोङो थेलेबलेबै माखासे जोंनि वाइल्ड वेजारफोरखौ लिंनानै सावरायलायनाय आरो ओंखाम बोथिसे जानाय बे हाबाफारिखौ खालामदों आरो दिनै बे उदालगुरि जिल्ला एबसुआवबो खालामदों। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव 2020 27 जानुवारिनि बिटिआर गोरोबथानि उनाव जि मोनसे सान्थि आरो गोजोननि मोनसे थासारि आरो जि जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि बिदा फंबाय सानलायनायनि मोनसे जि थासारि बेखौ जोङो जेरैबायदि दानानै लानो हादों आरो बिनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि जौगानाय समाज जौगानाय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि थांना थानाय आरो इयुनाव मावनो लानाय जिखिनि हाबाफारि जिखिनि प्लेनिं पलिसि परिकल्पनाफोर दङ जों बेखौ दिनै थि खालामनानै हाबा मावलांगासिनो दङ आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोख्रोङै सक्तिसालियै गसंथा होनायाव जोंनो जायफोरा थोंजोङै आरो खेंसालियै मदद होबोदों सुबुरुन होबोदों जायफोरा जोंखौ अरायबो अनसायो जायफोरा जोंनि मेल मिटिङाव बाहागो लानायजों लोगोसे हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जेब्लाबो जोंखौ माने कनसियास खालामो बे सुबुंफोरनिसिम जोंनि अराय खर' गंग्लाय खुलुमनाय आरो जोंनि हामलायनाया थागोन आरो दिनैबो बिथांमोना जोंखौ थुलुंगा होफैदों बाहागो लाफैदों आरो बे मागो दमासिनि समाव जोङो बयबो न'खराव हारि नाङैनो गामि नाङैनो अनलायनायनि गेजेरजों जोङो बयबो खौसेयै थांना थानायनि थाखाय फिन समायखिरा लाफिननांगोन आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव बर' हारिनि जायफोर आद्रा थानाय हाबाफारिफोर आद्रा थानाय जेफोर जोंनि एजेन्डा इसु जेंना जेंसिफोर बियो सुस्रांजागोन आरो आनान गसाइनि खाथियाव बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि खौसेथि बर' हारिनि अराय जोंनि गेजेराव अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय हिंसा गैयै समाज दानायनि थाखाय जिखिनि जोङो खौसे हाबा मावनांगौ बेखौ अराय आनान गसाइया जोंनो बोर सारस्रि हरथों बेखिनिखौनो मिजिंथिनानै नैबे मागो दमासि आरो गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गासैनिसिम आंनि खुलुमनाय हामलायनायखौ आं बावहरबाय गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।